रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ देखो तुम मेरे बचपन के दोस्त हो, लेकिन तुमने मेरा एक भी बार रेप नहीं किया। बोल बोल बोल, मैं नहीं तो कौन बे? है कौन इधर? मैं नहीं तो कौन? माना रैपर वाली वाइब नहीं है, ओके, पर ऐसा नहीं कि वर्सेटाइल। Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय। आङो दा लामायाव दंफैयो नै ओमफ्राय उनजोंबो गारि दं नै नायनो हागोन। ओमफ्राय नैबे जोंनि लामा आरोना लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय, ओमफ्रायहाय आंनि चेनेलावबो बयखौबो बरायबाय, ओमफ्राय आंनि चेनेलखौबो बयबो माबा माबि खालामदो आरोना एबेला। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ Ay işte hangi emre ödü? Henra, bye Henra. Bye. Ani saya ku sapur kalam nangan. Lara